खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडोलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडोलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ हिमन्त बिश्व शर्माया नरेन्द्र मदिनि केबिनेटआव जायगा मोननो हासिगौ। चिराङाव कर'नाजों सासे सुबुंनि जिउ खहा। बिजेपिआ टिकेट मोनथावना बिजाथिफोरनि सार्भे खालामनो जागायबाय। बुथुमनाय टेक्सखौ जमा होयैनि DTOआ सासपेन्ड। आसामाव 10 लाखनिबो बांसिन कभिड-19 टेस्ट खालामबाय। दानिया आबुं रादाब। नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सोरखारनि केबिनेटखौ दाबावैनो सोलाय-सोल' खालामनो सिगांदों। अयोध्यायाव राम मन्दिरनि हा फुजा होखांनायनि उनावनो नरेन्द्र मदि केबिनेटआव सोलाय-सोल' खालामनो गोनांखौ लानानै बे समाव हादोरनि राजखान्थिखौ लानानै सावरायनायाबो गोख्रोङै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि नरेन्द्र मदिनि बे गोदान केबिनेटआव आसामनि सावस्रि, सोलोंथाइ, राङारि आरो PWD मन्थ्रि आरो नेडानि लिंथुमगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मासि मोननो हागौ। ओरैहाय मिरुनि केबिनेटआव हिमन्त बिश्व शर्माया मासि मोननो हागौ होननानै खौरां ओंखारनायनि उनावनो हिमन्तखौ बबे बियाबनिफ्राय सायख'ना लांगोन बेखौ लाना बिजेपि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो सावरायनाया सोलिगासिनो। नोजोर होनो गोनांदि फैगौ बोसोरसेनि गेजेराव आसामाव मोनसेबो रायजो सभा मासिया लांदां जाया। बेनिखायनो हिमन्तआ मिरुनि मन्थ्रि जायोब्ला आसामनि सोरबा सासे बिजेपि एमपिआ गावनि मासिखौ नागारनानै 6 दाननि गेजेरावनो हिमन्तखौ बिसायख'थियाव देरहाहोनांगोन एबा हादोरनि बबेबा मोनसे रायजो सभा मासिनिफ्राय देरहाहोनानै गोजौ सदनाव लाना थांनांगोन। बिटिसिनि सिङाव थानाय चिरां जिल्लायावबो कर'ना भाइरासजों जिउ गोमानायनि गिबिसिन केस रेजिस्टार जाबाय। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय 1 नं थुक्राझारनि थागिरि 51 बोसोर बैसोनि प्रमद नार्जारी मुंनि सासे सुबुङा समबारखालि गिख्रंथाव कर'ना भाइरासजों जिउ गोमाबाय। समबारखालि बेलासे 5:30 रिंगायाव प्रमद नार्जारीया बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। प्रमद नार्जारीनि केसआनो चिरां जिल्लायाव कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय गिबिसिन जाथाय। बबेखानि प्रमद नार्जारीया सासे डायबिटिस बेमारिमोन होननानैबो मिथिनो हादों। रिपर्टनि बायदि प्रमद नार्जारीखौ थांनाय 2 जुलाइ खालि काजलगावनि जोहोलाव सोमना बसुमतारी सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय उननि समाव बिनि देहायारि हालतखौ नोजोर होनानै बरपेटा मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जायो। मख'नो गोनांदि समबारखालि बेलासिनि चिरां जिल्लायाव गासै सा 280 कर'ना बेरामिफोर मोननो हाबाय। बेनिनो सा 191 बेरामिफोरा गाहाम जाफिनबाय। एमएलएफोरनि रिपर्ट कार्डनि उनाव बिजेपिआ टिकेट मोनथावना बिजाथिफोरनि सार्भे खालामनो जागायबाय। मोनसे कमिटिनि जोहै बिजेपिआ बे सार्भेखौ खालामनो लादों। 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजेपिनिफ्राय टिकेट नागिरना गुवाहाटी हेंग्राबारियाव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव होंगो-दोंगो खालामहैनाय दैदेनगिरिफोरखौ लोगोसे गोबांसा गागि एमएलएफोरनि थाखाय रन्जित दासनि बे बिथांखिया जेंना जानानै नुजाथिदों आरो गोनो-गोथो जाहोदों। मख'नो गोनांदि आसाम बिजेपिनि गेजेराव बांसिन सावरायजानाय बिथिङानो जादों एमएलएफोरनि रिपर्ट कार्ड। आफादगिरि रन्जित दासआ फोसावनानै दोनखानाय जादोंदि बिजेपिनि बिजाथिफोरनि रिपर्ट कार्ड आरो सार्भेखौ नायनानैसो 2021 नि बिधानसभा बिसायख'थियाव टिकेट होनाय जागोन। रिपर्ट कार्डनि उनावनो बिसायख'थिनि सार्भेखौ बिजेपिआ जागायबाय। टिकेट मोनथावना गिबि खोन्दोनि एमएलएफोरनि रिपर्ट कार्डआ थियारि जाबाय। बेनि बागै रन्जित दासआ बुंनाय बायदिब्ला 15% एमएलएफोरनि रिपर्ट कार्डआ मोजां। नाथाय रिपर्ट कार्डआ मोजां जाब्लानो जानाय नङा। दानानै होनाय कमिटिया सार्भे खालामनानै रिपर्ट होनायखौ मिरुनि दैदेनगिरिफोरा नायबिजिरबावगोन। बेनि उनावसो बिजेपिनि बिजाथिफोरनि टिकेटआ रोखा जागोन। बबेखानि बिजेपिनि सा 8 एमएलएफोरनि रिपर्ट कार्डआ जोबोद गाज्रि होननानैबो रन्जित दासआ बुंदों। बुथुमनाय टेक्स एबा आयेन सिफायग्राफोरनि फोनांनाय फाइननि रांखौ सोरखारनो जमा होयैनि थाखाय कामरुप मेट्र' जिल्लानि DTO अरुण बराया साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजाबाय। अरुण बराजों लोगोसे हान्थामेला बिफाननि गुबुन 3 मावफारियाफोरखौबो साख्रिनिफ्राय होखारनाय जायो। सासपेन्ड खालामजानाय गुबुन 3 सोद्रोमाफ्रा जादों अरुण बरानि लेङाइ सिमन्त निउ, जुनियर एसिस्टेन्ट अरुप कुमार बर्मन आरो केशियार सिद्धेश्वर रंहां। आसामनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारिनि बिथोन बायदियै कामरुप मेट्र' जिल्लानि DTO अरुण बरा आरो गुबुन 3 सोद्रोमाफोर
सुबुंफोरखौ मोनसे दायनि अजदावनो सासपेन्ड खालामनाय जायो। रिपर्टनि बायदिब्ला गारि मटरनिफ्राय बुथुमनाय टेक्सखौ सोरखारनो जमा होनायाव अरुण बरामोना आयेन बेरेखा हाबा मावबोगासिनो दंमोन। आसामाव गिख्रंथाव कर'ना भाइरासनि सांग्रांथियारि हाबाफारि आरो आनजाद नायनायफोरा लान्थ्रि सोलिगासिनो दं। दिनैसिम आसामाव 10 लाखनिबो बांसिन सुबुंफोरखौ कभिड-19 टेस्ट खालामबाय। बबेखानि आसामाव दासिम 10 लाखनिबो बांसिन कभिड-19 टेस्ट खालामनो हानाया रायजोनि सावस्रि बिफाननि जाफुंसारनाय होननानै सावस्रि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि फेब्रुवारि दानासो आसामाव गिबिसिन कभिड-19 टेस्टिं लेब गायसननाय जादोंमोन। नाथाय दासिम आसामाव गासै गं 10नि बेबायदि लेबफोर दंसै। सावस्रि मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला आसामाव दाननैनि गेजेरावनो 10 लाख एबा 1 मिलियननिबो बांसिन सुबुंफोरखौ कभिड-19 टेस्ट खालामनाय जादों। बेनिनो थांनाय सानथामनि गेजेराव रायजोआव 1 लाखनिबो बांसिन सुबुंखौ कभिड-19 टेस्ट खालामनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।